दिनैनि बे हाबाफारिया मा माखौ लानानै बा मा थांखि दिनै हाबाफारिखौ मावफुंनाय जादों अन्नानै बेखौ माने फंनैसो बुंनो थाखाय आङो खावलायनाय जाहैबाय आफादनि आफादगिरिखौ। आच्चा मानगोनां दिनै जोंनि बर' बाजार आनसलिक गुदि बाथौनि 22टा गामिनि रायजो राजा आरो जोंजों लोगोसे नुजाफैनो हानाय बोसोनगिरि जोंजों नुजाफैनो हानाय बारग' फोरोंगिरि आरो जोंजों नुजाफैनो हानाय लेङाइ नेहाथारि आरो लेङाइ आफादगिरि दिनै जों माबा 21/3/2019 जोंखौ गायसंलांदों। फैयै जों दिनै 23/4/2024 दिनखालि दिनै जों बर' बाजार आनसलिक गुदि बाथौनि थानसालि जों न'मा न' इसिं देब-देबआव सोनो थाखाय जों आरो बिदिनो धर्म जोंनि बाथौ सिबियारि मानसिफोरनि फुजिनो थाखाय जों बेखौ दिनै गायसंनाय जाहैबाय। जाहाथे बे देब-देबआ बे जोंनि 22टा गामिनि आइ आफा नौनारि रायजो राजाफोरखौ जाहाथे सान्तिपुर्ण हिसाबै जों बे बाथौखौ सिबिनानै जों थांनानै थायो जों बेखौ मिजिंथिबाय। जाहाथे इसोरा जोंनि बोराइ बाथौआ आइ आफामोनहा दिनै माइनाव बोराइ माइनाव बुरै संराजा संरानि दिनै देब-देबफ्रा जोंनि बे नौनारि रायजो राजाफोरखौ सिबिनानै जों सान्तिपुर्ण हिसाबै संसार जालांनो हायो जों मिजिंथिबाय। आरो जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे बे सिबिनानै देहा बेफार सोलोंथाइ जिखुनु खेथ्रआवनो जाहाथे दावगालांनो हायो जों बेखौ मिजिंथिबाय। दिनै आइ आफाखौ जाहाथे बे 22टा गामिनि रायजो राजाफ्रा जाहाथे जों बे बाथौखौ सिबिनानै सोलिलांनो हायो बेखौ रायजो राजाफोरखौ आं खावलायबावबाय। आरो जाहाथे जोंनि रायजोआ बिदिनो पुर्निमा बा समायाव जों फुजा फाथि होनाय जाहाथे बेबायदिनो बाथि सावनानै सान्थि आरो पहर होलांनो हायो बा जोंथि जोंमा सावनानै माबा सान्थि गाव गावनि गोसोखौ सान्थि खालामलांनो हायो बेखौनो आसा खालामनानै जों दिनै इसिं अखं गायसंबाय। आरो जों बेखौ जिन्दगि थैस' थांस' जों गैयाबाबो जों इयुन जोलैफ्रा जाहाथे बेखौ सिबिनानै बे थानसालियाव सिबिनानै जाहाथे सान्तिपुर्ण जालाङो आं बेखौनो बुंनानै दिनै रायजो राजानि सिगाङाव आं फंनैसो बिबुंथिखौ आं बेवहायनो दोनथ'बाय। दिनै जोंनि गुदि बाथौ बे गायसननाय बे हाबाफारियाव जोंनि आनसलिक बाथौ आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिभिन्न गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय बेवहाय गोबां सोद्रोमा बाथ्राया जाहैबाय दिनै जोङो बेवहाय मानो ज' जादों बेखौथ' जों बयबो मिथिखागौ। आरो बेवहाय जोङो मोनसे निगाजि मोनसे जोंनि आनसलिक बाथौ धोरोम सिबियारि हिसाबै जोंहा बेवहाय मोनसे थानसालि लुनायनि थिरांथाजों जों दिनै प्रथम बाथौनि न'मा न' खुन्थिया दिनै गायदों। आरो बे गायनायनि गेजेरजों जों बेवहायनो मोनसे एस्टाब्लिश माने मन्दिर थानसालि लुनानै जोंनि बे आनसलिकनि नौनारि एबा रायजो राजाफ्रा जाहाथे बेवहाय आनान गसाइखौ बा जोंनि हास्थायनाय जोंनि लुबैनाय बा बोर बांसाखौ जाहाथे बे थानसालियाव सिबिनानै गाबख'नानै जों मोननो हायो। जों बयबो रायजो राजाया सुख सान्थि जाहाथे बेवहाय आनसलिक हिसाबै बा हारि रायजो बा धर्मालम्बि हिसाबै जाहाथे मोजाङै मोजां सोलिलांनो हायो आं बेखौ दिनैनि बे जोंनि गायसननाय बाथौ धर्मनि जोंनि गुदि आफादनिफ्राय आं बेखौ हास्थायदों। आरो जाहाथे भबिष्यतआव जोंनि बे थानसालिया अरायबो मोनसेनिफ्राय मोनसे स्टेपसिम आवगायलांनानै जाहाथे जों बे ओनसोलखौ
बा बे धर्मनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो जाहाथे जोंनि बे धर्मनि सायाव मोनसे फोथायथि लाबोनानै जोंनि ओनसोलखौ सुख सान्ति जाहाथे सोलिलांनो हायो आरो बिनि गेजेरजों जाहाथे बयबो भबिष्यत प्रजन्मफ्राबो जोंनि जोलैफ्रा जाहाथे बे सिबिनायनि गेजेरजों जाहाथे बेफोर आसार खान्थिखौ अरायबो ओनसोलाव लोगोसे रायजोआव जाहाथे बेखौ गायसनलांबाय थानो हायो आरो बे माने परम्पराखौ जाहाथे लाखिलांनानै जोङो संसारखौ मोजाङै सोलिलांनो हायो जोंनि बर' बाजार ओनसोला जाहाथे अरायबो सुख सान्ति खुनु हाय खाजिया बा सोरबा सोरजोंबा दल संगठन बायदिसिना हारि बा बेक्तिगत माने जेंना जेंसिजों जाहाथे समस्याजों जाहाथे गोरोब माने मा होनो बेखौ समस्यायाव सम्मुखिन जानाङा आरो जाथों बेखौ आं आनान गसाइनि सायाव जोंनि बोराइ बाथौ बुरैनि सायाव बेखौ आं हास्थायनानै जोंनि ओनसोलनि गाहामनि थाखाय जाहाथे अरायबो जोङो बेखौ सोलिलांनो हायो आरो जोंनि बे बाथौ धर्मनि माबाया जेब्लाबो जाहाथे गोजोनै दावगालांनो हाथों आं बेखौ आनान गसाइनि सायाव माने आसा लाबाय एबा हास्थायबाय आरो जोंहा दिनै आनसलिक हिसाबै बर' बाजार आनसलिक हिसाबै जिथु गुदि बाथौ धर्मनि जाय माखासे बिबानगिरि एबा दैदेनगिरिफ्रा दिनै बे हाबाफारिखौ लादों आं बे हाबाफारिखौ लानायावबो आरो लोगोसे जोङो नारा नाथायैबाबो दासिम जोङो जेरावबो हा मोननो हायियाव दिनै बर' बाजार ओनसोलावनो बे हाखौ मोननो हानायाव बा मोनगोनखौ आसा थिनानै जोङो दिनै मन्दिरखौ बा थानसालिखौ लुफुंनो हानायनि माने हाबाफारियाव जों आवगायनो हाबाय बेखौबो जोंनि दैदेनगिरिफ्रा लिड खालामनायनि माने मददै बेखौ जाफुंसार जादों होननानै आं माने साननानै लायो आरो बेबायदियैनो जाहाथे अरायबो बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि बे बाथौनि खामानि बा रायजो राजाखौ खौसेयाव लाबोनायाव जाहाथे जेब्लाबो माने सहाय सहजग एबा मदद मोनगोन बेखौ आनान गसाइनि सायाव बोर बिनानै आङो बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों। दिनै जोंनि बर' बाजार आनसलिक गुदि बाथौ आफादनि हांख्रायजानाय मानगोनां बोसोनगिरिजों लोगोसे मानगोनां जोंनि गाहाय आफादगिरि आरो लोगोसे मानगोनां जोंनि बर' बाजार आनसलिक गुदि बाथौ आफादनि लेंहरजानाय गुबुन गुबुन गामिनि सोद्रोमाफोर दिनै जोंहा गुदि बाथौ आफादनि गायसंनाय खुन्थिया गायसंनाय दिनै जोंहा नमा न' गिबि सान दिनै जोंहा बे हाबायाव मानगोनां रायजो राजाफ्रा आंनि बे हांख्रायनाय बायदि मदद होफैनो थाखाय आं रोजा रोजा बिथांमोनसिम आं साबायखर बावबाय लोगोसे इयुनावबो बेबायदिनो जोंनि खामानि मावनाय दांनाय हाबाफारि फुजा फोरबन माखासे खामानियाव जाक जमगै बेबायदिनो मदद होलायगोन होननानै आं आसा थिनानै बेखिनियाव आंनि फंनैसो बिबुंथियाव फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।